बा इउपिपिएल दोलो बिथां मानब गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैनि बिटिआर सरकारा आगोलनि तुलनायाव कम्पारेटिभलि देग्लाय गेम्स एन्ड स्पर्ट्सनि एमाउन्ट माबाखौ बाजेटखौ बारायना होदों मानोना जोंनि थांखिया जादों जोंनि बिटिआर हालामनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि जोहोलाव जोहोलावफोरा मोनसे गेलेमुआव खोब प्रतिभाबानखाय माने दायित्व लानो हानायखाय नर्थ इस्टआव कम्पारेटिभलि खोब जौगानायखाय बेखौ जोङो मुलुगनि दरबाराव जोंनि बर'लेण्ड हालामाबायदि बेफोरबायदि होननानै देखायनो हानायनि थांखिजों बा एन्टि ससियेल एलिमेन्टखौ फोजोबनायनि थांखिजों दिनै मैखोम हाबाफारि लानो नागिरदों आरो बेनिनो मोनसे हाबाफारि दिनै डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स फान्डनिफ्राय बा जोंनि बिटिआर सरकारा डिस्ट्रिक्ट अफिसनि थ्रुयैदि दिनै भलिबल क्रिकेट बायदिसिना इयुथफोरनि जौगानायनि थाखाय राननानै होदों आरो जोंनि बे 12 नं चिरां दुवार कनस्टिटुवेन्सिनि बा बियाबनि सिङावबो मानब गेदेर बिथां अमरसिं ब्रह्मनि PCLCCनि दैदेननायाव दिनै जोङो 41टा रेजिस्टार क्लाबनो बेफोर आगजुफोरखौ रानना होनायनि थाखाय जोङो साक्सेसफुल जादों। मैयानि दिनाव क'क्राझारनि सिनियर जार्नालिस्ट सान्थ्रिगिरि बिथाङा इउपिपिएलखौ माने मोजां मोननानै बे हाब्बाय बिनि सायाव माबा बुंगोन? बे मोनसे मोजां साइन मानोना जोंनि रिपर्टार बिथांमोन जाय रिपर्टार बिथांमोना दिनै मुलुगनि मोजां गाज्रि गासैखौबो आसि थुनानै दिन्थिनानै होनो हानाय मोनसे मा होनो बिजों बे बिजोंनि मानसिफ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि जा सरकार बेखौ मोजां मोननानै खौसेयै बिटिआरखौ जौगाहोनायनि थांखिजों आवगायबोदों जोंनिफ्राय वेलकाम खालामदों आरो बिराद गोजोननाय मोनदों थारमाने जों जे पजिटिभलि मावनो हादों साक्सेसफुल जानो हादों बेखौ जोङो बिथांमोननि फैनायनि गेजेरजोंनो जों हमदांनो हादों। सार दा गोदानै आम आदमि पार्टि ओमफ्राय तृणमूल कंग्रेसआ आसामाव हाबफैबाय बियो उनाव इउपिपिएलनि थाखाय मा मोनसे फेक्टर जानो हागौ नामा? फेक्टरा जेबो नङा जोंनि थाखाय पजिटिभसो मानोना डेम'क्रेटिक मोनसे हादोराव डेम'क्रेटिकेलि बयहाबो इलेक्सन गेलेनो हानाय मोन्थाय दं बिथांमोना फैदों खोब मोजां जादों जोंनि सरकार बिजेपि इउपिपिएल एजिपि सरकारा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला बिथांमोना आसि थुनो हागोन मानोना कंग्रेस पार्टिया आसामावहाय दुर्बल जानायखाय बिथांमोना फैयोब्ला अपोजिसना स्ट्रं जायोबा पजिसनाबो स्ट्रं जायो जायखौ जोङो अपोजिसननि पार्टि हिसाबै मस्ट वेलकाम खालामदों आरो हायोब्ला आसामावल' नङा